जोङो गंसे गामि ओनसोलनि लाइब्रेरि हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। दा बे फरायसालिनिनो फरायसाफोरखौ लानानै जोङो सावगारि आखिनाय बादायलायनाय बेखौ मावफुंबाय। दा बेबादिनो नोंसोरो जोंनि खावलायनाय बादि आरो फोरोंगिरिफोरनि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ जों मावफुंनो हाबाय। दा बेनि थाखायनो जोङो नोंसोरनो बान्था बिलाइनांगौ। बान्था बिलाइनायखौ जोङो बे समाव मावफुंसिगोन। दा फरायसाफोरनो आङो बे लाइब्रेरिनि आफादगिरि जानानै फंनैसो नोंसोरजों रायलायनायनि सुबिदा मोननाय बादि मोनदों। बेखायनो फंनैसोल' आं नोंसोरजों रायलायनो सानदों। जोंनि बे गियानोदय फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि आरो बे फरायसालिनिनो एलपि आरो एमइ मोननैबो फरायसालिनि मानगोनां साफ्रोमबो फोरोंगिरि सार मेडाममोन, लोगोसे आरो जोंनि दतमा गियानोदय लाइब्रेरिनि सानै जोंनि मावख' सामलायगिरि आरो जोंनिनो दतमा एलपि आरो एमइ गियानोदय फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन। दिनैनि बे हाबाफारिखौ जोंनि दतमा गियानोदय लाइब्रेरिया बानजायनांगौ जानानै फैदों। बेनो जाहैबाय बिटिआर सरकारनि बिथोन बादियै। दा फरायसाफोरनि गेजेराव माखासे रोंगौथिफोरा थाखोमायो, जायफोर रोंगौथिखौ जोङो नोंसोरनियाव दंब्लाबो दिनै जों गामि सेनै जानानै जों मिथिनो हाया ना। सोर सावगारि आखिनो रोंगौ जोंथ' मिथिनो मोनामोन। नाथाय नोंसोर बे सावगारि आखिनाय बादायलायनायाव आखिनानै दिन्थिनायाव जों नोंसोरखौ दिनै मिथिनो हासिगोन। आरो दाखालिबो जोङो जोंनि दतमा गियानोदय लाइब्रेरिनि जे गायसननाय सान फोरबो फालिथाय 67 फाउन्डेसन डे, बेवहाय नोंसोर आखिनानै जोंनो नोंसोरनि रोंगौथिखौ जोंनो सिनायथि होखाबाय। बेवहाय जों जोबोरैनो गोजोननाय मोननो हादों आरो नोंसोरनि रोंगौथिखौ नुनायाव जों जोबोरैनो मोनसे गोग्गानाय फिल खालामदों। दा आरोबाव दिनैनि बे हरखाब लानाय हाबाफारियावबो नोंसोर आरो जोंखौ फिन खेबसे थुलुंगा होबावबाय आरो रोंगौथिखौ दिन्थिना होबावबाय। बेनि थाखाय मोनसे आं उदाहरनजों नोंसोरखौ बे समाव थुलुंगा खालामनो सानदों। साननानै ला नोंसोरो गंफा गंफा ममबाथिया सोरबा जलायनानै होबानो जोंनानै सोरां होनो हानाय मोनफा मोनफा गुन दंखायो नोंसोरनाव। नोंसोरो जोंनानै बे मुलुग संसाराव सोरांखौ दिन्थिनो हानाय नोंसोरनाव मोनफा मोनफा गुन दंखायो। बेनि थाखाय मा नांगोन? नोंसोरनो नांगोन मोनसे प्लेटफर्म, मोनसे फरायसालि, मोनसे अनुस्थान आरो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै लानो हानायनि मोनसे खाबु नांगोन, प्लेटफर्म नांगोन। अब्लानो नोंसोर जोंनो हागोन। दा बेखौनो फोजोंनो थाखाय नांगौ फरायसालि, बेखौनो फोजोंग्रा मोनसे प्लेटफर्म नांगौ, जेराव नोंसोरो नोंसोरनि रोंगौथिखौ जोंनानै दिन्थिनो हागोन आरो मुलुगाव नोंसोरनि जे थाखोमानाय रोंगौथि बेखौ नोंसोरो बयजोंबो मिथिसार जानो हानाय मोनसे प्लेटफर्म नांगौ। दिनै बे प्लेटफर्मखौनो जोङो गामि ओनसोलनिफ्राय जोङो होजेननो मोनदों। बे खुब जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। दिनै बे नोंसोरनि सेथि नैथि थामथि मोननायफोरा बेवहायनो थाखोमानाय नङा, बेयो गोजौ जोंनि बिटिआर सरकारनिसिम सहैगोन। सोर दिनै सेथि नैथि थामथि बान्था मोननो हादों, बेयो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जानानै फैगोन। दा बेनि थाखायनो आङो बे हाबाफारिखौ बानजायनो मोननानै दिनै जोबोरैनो गोजोननाय मोनदों।